दिनैनि बे गोथार सार्भिसाव नुजाफैनो हानाय बयनिसिमबो सिगाङावनो जासिग्रोनाय जादों। इसोरखौनो हामबाय होनदों। इसोरा जोंखौ अननानै दिनैनि बे 2021 मायथाइनि जोबथा हरखौ इसोरा जोंनो होनायनि थाखाय आं सोरजिगिरि इसोरखौ हामबाय होदों। जोंनि मालिबिथा गोजोनपुरि बेप्टिस्ट मण्डलीनि पास्टर बिथां आरो डिकन सेक्रेटारि ट्रेजारार गासैबो अफिसियेल्स गिर्जानि दैदेनगिरि नोंथांमोना बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनानै आंखौ आलासि लिंहरदों इसोरनि रावजों सोलोंलायनो थाखाय आरो दिनैहाय नोंथांमोना बयबो उपस्थित दङ बिनि थाखायबो गोजोननाय मोनदों आरो दिनैनि बे गोथार उबुसनायावहाय फैनायनि थाखाय नोंथांमोन बयखौबो हामबाय होननानै आंनि गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय जाबाय। दिनैनि दिना जों बयबो मुलुगनि मानसिफोरनि थाखाय मोनसे गेदेर रंजानायनि दिन। दा जोंनि टाइमा घरिया अलमस्ट 8:30 जाबाय। माखासे घन्टानि उनावहाय जोंनि जि 2021 मायथाइ बियो थाबावनाय नंलिया। जोङो माखासे घन्टानि उनावनो जोङो 2022 सनखौ जोङो मोननो हानायनि खाबुआ जानानै फैदों। बेखायनो दिनैनि बे मोनाबिलिया ख्रिस्टियानानो जाया नन ख्रिस्टियानानो जाया बयनिबो थाखाय मोनसे गेदेर मोनसे आसाजों गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय नेनानै दङ। गोबां मानसिफ्रा गुबुन गुबुन महरै गोदान बोसोरखौ बरायनो नेनानै थायो। किन्तु जों ख्रिस्टियानफ्राला हले इसोरखौ फोथायनानै इसोरखौ बाख्नायनायजों जोङो बे गोदान बोसोरखौ जों नेनानै दङ। जोङो जि बाइबेल स्टाडिनि आयदा बे आयदाया अति इम्परटेन्ट अति गोनां। बेखायनो आङो सानदों जोंनि फोथायारिफ्रा जाहाथे बांसिनै आयदानि सायाव बुजिनो हायो। बेखायनो आङो मोनसे सावगारिखौ बानायना लाबोदों। दिनै बेखौ जोङो नायथ'नो हानाय नंलिया, नोंथांमोनाबो सिनायखानाय नङा। मोनसे सावगारि लाबोदों, बियो बुहुम जागायनायनिफ्राय गोदान अख्रां गोदान हा बेसिमनि बियो मोनसे सावगारि। आङो नोंथांमोननोहाय हागौमानि बे जि मुगायाव जोङो खामिनानै दङ, अनुग्रहनि मुगा, मण्डलीनि मुगा, जोबथा मुगा एबा पबित्र आत्मानि मुगा, बे समनिफ्राय लानानै गोदान अख्रां गोदान हा बेसिम बे 5 सेसन मोनबा सेसननि गेजेराव बुंनो नागिरदों। आरो जोङो जि सोलोंगोन बे गासैबो मोनसे सेन बायदि मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे थांगोनखाय नोंथांमोना जाया प्रथमनिफ्राय जोबनायसिम खोनागोन। निश्चय बे सेसननि गेजेरजों माखासे गोनां बिसयफोर जायखौ दिनै मानसिफ्रा गोबां गुलाय गुजाय भुल धारणा खालामनाय भुल बुजिनायफ्रा निश्चय नोंथांमोना नैबे बाइबेल स्टाडिनि गेजेरजों निश्चय स्रा जागोन आरो जों सोलोंनो हागोन। जि बिसयखौ बाइबेल कलेजाव 4 मास फोरोंनाय जायो बेखौ दिनै जोङो मोनबा सेसनाव जोङो नायनानै जोङो फोजोबनो एबा बे प्रग्रामनि गेजेराव मोनबा सेसननि गेजेरजों जों फोजोबनो नाजागोन। समा थांबाय थायोखाय जोङो सिदायैनो जोंनि आयदायाव थांनि। बे आयदाखौ बुजिनो थाखाय जोंनि होखानाय सारि गांसेनि थिसलनिकिया 4 अध्याय 13निफ्राय 17खौ जों सिगाङावनो फरायनानै लानि आरो जोङो लासैहाय गुसुङै इसोरनि रावखौ सोलोंनि। मानोना दिनै बिराद गुसु जाबाय, नोंथांमोनाबो बिराद खस्थ'यै जिरायनानै दङ। गांसेनि थिसलनिकिया 1 थिसलनिकिया 4:13निफ्राय 17 सारिसिम। बिदा फंबायफोर, जायफ्रा थैनानै थांबाय बिसोरनि बाथ्रा नोंसोरो मिथियालाबा थानायखौ जोङो हास्थाया एबा बरसा गैयै मानसिफोर बादि दा खालामनायखौ जोङो हामजाया। जिसुआ थैबाय आरो सिखांफिनबाय होननानै जोङो फोथायो आरो बेबायदिनो बेखौ फोथायनानै
थैलांनायफोरखौ इसोरा जिउजों लोगोसे जिसुजों लोगोसे लांफागोन होननानै जोङो फोथायो। फोरबोआ जोंनो फोरोंनायखौसो जोङो नोंसोरनो फोरोंदों। जों जायफ्रा गोथाङै दं आरो फोरबोनि फैफिननायसिम गोथाङै थागोन बिसोरो माब्लाबाबो थैनानै थांनायफोरनि सिगां थांग्रोनो मोननाय नङा। आरो मानसिफ्रा इसोरनि गेदेर रावखौ गाहाय आरफनि गोबारै गाबज्रिनाय आरो इसोरनि बिगुर सुनायखौ खोनागोन आरो फोरबोआ गावनो सोरगोनिफ्राय ओंखारबोगोन आरो ख्रिस्ट'खौ फोथायनानै थैनायफ्रा थांहांग्रोगोन। बेनि उनाव जों गोथाङै थानायफ्रा बिजों लोगोसे नख्राङाव फोरबोखौ लोगो हमनो थाखाय जोमायाव लांखोजागोन आरो जों अरायबो फोरबोजों लोगोसे थागोन। बे इसोरनि बायख'खौ बुजिनो फै जोङो इसोरनियाव प्रार्थना खालामनि। अनसला इसोर जिउआ आफा, जोङो बे मोजां समनि थाखाय नोंखौ हामबाय होनदों। दिनै मोनाबिलिनि समाव जोङो दसे सम नोंनि रावखौ सोलोंनो ज' जादों आफा। आङो नोंनि गोथार बिन्दोआव गसंनानै दङ, नोंनि फिसाफोरनो नोंनि बायख'खौ राननानै होनो। बे जोबथा मुगानि जि बिसय आफा बेखौ जोङो दसे सम नायगोन। बे मोनाबिलिनि सार्भिसनि गेजेरजों नोंनि आयदानि गेजेरजों आफा नोङो जोंनो मा फोरोंनो इच्छा दं नोंनियाव नेनानै थाबाय। आंखौ नोङो नोंनि पबित्र आत्माजों सुफुंनानै दैदेनदो जाहाथे नोंनि फिसाफ्रा नोंनि रावखौ नोंनिफ्राय खोनानो मोन्थों। हामबाय होनायजों जिसु ख्रिस्ट नामाव बियो आमेन। जि पलनि लिरनाय रादाब। पलआ थिसलनिकायाव थानाय फोथायारिफोरनोहाय मोनसे रादाबखौ बिसोरनो होनाय जादों। जाहोना बेनो थिसलनिकायाव थानाय मानसिफ्रा सासेनि उनाव सासे थैनानै थांनाय बिसयखौ लानानै गोबां जिंगा सिदोंमोन आरो बिसोरनि गोसोफ्रा गुलाय गुजाय जादोंमोन। थैनायनि उनाव जों मा जागोन, थैनायनि उनाव जोंहा मा आसा दङ, बेफोरखौ बिसोरो बांद्राय स्रा नङैखाय बिसोरनि गोसोफ्राव उगुल थुगुल जानायाव पलआ थिसलनिकिया मण्डलीयाव थानाय मानसिफोरनो, फोथायारिफोरनो बे मोजांथार रादाबजों थुलुंगा होनानै बुंदों जे जेसेबां पृथिबीनि मानसिफोर जायफ्रा प्रभु जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै थैनानै थांबाय आरो जेसेबां मानसिफ्रा प्रभु जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै थागोन, बे मानसिफोरनि जिबनाव जे ग्ल'रियास मोनसे आसा दङ। जिसु ख्रिस्टआ जे फैफिनगोन आरो बियो जोंखौ लांगोन, बेखौ स्राहै बियो बुंनानै गालांदों। जों बयबो मिथिगौ जों जि मुगायाव खामिनानै दं बे मुगाखौनो बुङो जाबाय अनुग्रहनि मुगा। अनुग्रहनि मुगाया माब्ला जागायदों होननानै बुङोब्ला जों बयबो मिथिगौ प्रभु जिसु ख्रिस्टआ बे मुलुगाव फैनायजों अनुग्रहनि मुगाया जागायदों। जायखौ जोङो एसे सिगाङाव ख्रिस्टमास बर'दिन जोङो फालिनानै थांबाय। प्रभु जिसु ख्रिस्टआ बे बुहुमाव जन्म जानायखौ जों गोसोखांबाय आरो जोङो इसोरखौ बाख्नायबाय। जिसु ख्रिस्टनि बे बुहुमाव फैनायजों अनुग्रहनि मुगाया सुरु जादों। जाय मुगाखौ दानियेल भावबादिया नुनो मोनाखैमोन, जाय मुगाखौ मुलुगनि भावबादिफोरनो मिथिहोदोंब्लाबो स्राहै बुजिनो हायाखैमोन जे इसोरनि अनुग्रहआ बेबायदि जागोन। जाय मुगायाव जोङो दिनै खामिनानै दं बे मुगाखौ बेखायनो जोङो बुङो जाहैबाय अनुग्रहनि मुगा, ग्रेस मुगा। बे मुगाखौ बुङो जाबाय पबित्र आत्मानि मुगा। मानोना बे मुगायावसो इसोरा पबित्र आत्माखौ जेब्लायबोनि थाखाय जोंजों लोगोसे थानानै जोंखौ परामर्श होनो इसोरा थिनहरदों। बे मुगाखौ जोङो बुङो जोबथा मुगा। मानोना जोङो बे मुगाखौ मिथिगौ बियो माब्ला जोबगोन जों मिथिया। दिनैबो जोबनो हागौ, गाबोनबो जोबनो हागौ। बेखायनो बे मुगाया जोङो मिथिया जे माब्ला जोबगोन, बेखायनो जोङो बेखौ जोबथा मुगा बुंनाय जायो। जि मुगायाव जोङो खामिनानै दङ बे मुगाखौ जोङो मण्डलीनि मुगा बुंनाय जायो। मानोना बे मुगायाव प्रभु जिसु ख्रिस्टआ
गावनि समायखिरा लाखानाय बायदि गोथार जिउखौ जोंनो हरनानै मण्डलिखौहाय स्थापन खालामनाय जादों। दानिया जोंनि गुदै मुल बिसयाव जों थांफिनबावदोनि दिनै मोनानि समाव आङो रेपसार आरो बिमा जाजमेन्ट बे मोननै आयदाखौ आं बुंनो सेस्था खालामगोन, खिन्थु टाइमा गोलाव जायोब्ला आङो खालि रेपसारखौल' बुंनानै आं दोननो सानदों। जों अनुग्रहनि मुगायाव खामिनाय, मण्डलिनि मुगायाव खामिनाय जों फोथायारिफ्रा जों साफ्रोमबो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि जोमैयाव फैफिननायखौ जों नेनानै दङ। गोबां समाव जों फोथायारिफोरनि गेजेराव रेपसार आरो सेकेन्ड कामिं जिसुनि नैथि फैफिननाय जों बेयाव मालाबा गोनो गोथो जायो। सोरबा इसोरनि खोथा बुंग्राफ्राबो बुङो जोङो जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननायखौ नेनानै दङ। नाथाय बाइबेला जोङो खोन्थायो जोङो जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननायखौ नेयाखै, जे नाथाय जिसु ख्रिस्ट'नि जोमैयाव जोंखौ लांखोनो फैनायखौसो जों नेनानै दङ। जि दिनाव जिसु ख्रिस्ट'आ गेदेर गोहोजों, जायखौ जों दहाय फरायबाय, गेदेर बिगुर सुनाय खोनागोन, गेदेर रावखौ खोनागोन, प्रभु जिसु ख्रिस्ट'आ गावनो जोमैयाव नामायगोन। जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै थैनायफ्रा सिखांगोन, जिसुखौ लोगो मोनहैगोन। गोथाङै थानायफ्रा दिनै बे हराव प्रभु जिसु ख्रिस्ट'आ फैयोब्ला जोङो महर सोलायनानै उरायखोलांगोन, जोङो बेखौ मिथिनो मोनो। जि रेपसार सोदोब, बे रेपसार सोदोबा आसलथे बियो लेटिन सोदोबनिफ्राय फैदों। लेटिन सोदोबनि रेफारेन्स सोदोबनिफ्राय फैदों। बिनि ओंथियानो जाबाय केट्च आप एबा टु केरि अफ। हठाৎ करि जोंखौ लांखोनाय जागोन, उरायखोनाय जागोननो। बे रेपसारनि जि ओंथि बेनो जाबाय जोंखौ हठाৎ करि जोङो उरायखोलांगोन। मालाबा जोङो भिडिअ फिल्मफ्राव जों नुबाय रेपसारनि जि फिल्म। जानो हागौ बे समाव सोरबाया गारि सालायबाय थागोन, सानै गाखोदोंब्ला ड्राइभारखौ लांखोयोब्ला बे गारिनि अबस्था माबायदि जागोन? एर'प्लेन सालायगासिनो दङ, एर'प्लेन सालायग्राखौनो जेनेबा लांखोनाय जायोब्ला गारिनि अबस्था माबायदि जागोन? निस्सय बे समाव माबायदि जागोन जों बेखौ बुंस'नो हाया। बेसेबां गाबख्रावनाय जागोन जों मिथिनो हाया। नाथाय बाइबेला जोंनो स्रायै मिथिहोदों जे प्रभु जिसु ख्रिस्ट'आ गमामायै बियो जोमैयाव फैगोन। पलाबो जिसु ख्रिस्ट'नि रेपसाराव फैनायखौ बै समावनो बियो नेनानै दङमोन जे जिसु ख्रिस्ट'आ गोख्रैनो फैसिगौ। बेखायनो पला गांनैनि थिसलनिकियानि 2:1 बेबायदि बुंदों, बिदा फंबायफोर, जोंनि जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाय आरो बिजों लोगोसे थानो जोंनि बुथुमजानायनि बाथ्रा लानानै नोंसोरो साननायाव गोरोन्थि दाखालाम। नोंसोरो गोनो गोथो दाजा, नाथाय फोथाय जे प्रभु जिसु ख्रिस्ट'आ बियो जोंखौ लांनो फैगोन। बाइबेलाव रेपसार सोदोबखौ गुबुन गुबुन सोदोबजों फोरमायनाय जादों। नाम्बार 1 गेदारिं, ज' खालामनाय। नाम्बार 2 कामिं, जिसुनि फैफिननाय। नाम्बार 3 एपियारिं, जिसु ख्रिस्ट'नि जोमैयाव नुजाथिफैनाय। बेफोरखौ जोङो बाइबेलाव मोननो हायो। 3 थिउरिस जिसु ख्रिस्ट'नि रेपसारनि सोमोन्दै एबा जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायनि सोमोन्दै 3 फोरोंनायफोरखौ जोङो मोननो हायो। बाइबेल पण्डितफ्रा बेखौ फोरोङो। मोनसे फोरोंनाया जाबाय जों मानसिफ्रा महाक्लेशनि सिगां रेपसाराव जों उरायखोलांगोन। माखासे मानसिफ्रा सानो जाहैबाय जों फोथायारिफ्रा महाक्लेशनि गेजेरजों थांनांगोन। सोरबा माखासेफ्रा फोरोङो जाहैबाय महाक्लेशनि उनावसो रेपसारा जागोन। नाथाय जों बेप्टिस्टफ्रा जों फोथायो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ महाक्लेशनि सिगां, ग्रेट ट्रिबुलेशननि सिगां
बे मण्डलिखौ लांखोनाय जागोन जों बेखौ फोथायो आरो बियो बाइबेलनि फोरोंनाय। दानिया जोङो नायबावनि रेपचारा माबोरै जागोन, माबोरै मावजानाय जागोन रेपचाराब्लाय। जोङो दहाय गांसेनि थिसलनिकियानि 4:15-16-17 गासैखौबो जों फरायखाबाय, आं बेखौ फरायबावनाय नंलिया। बियो हरखाब एबा साडेन जागोन होननानै बाइबेला जोंनो खोन्थादों। जिसु ख्रिस्ट'नि जोमैनि रत्नाव फैनायखौ, जोंखौ लांनो फैगोनखौ मुलुगनि सासेबो मानसिया मिथिया। जिसु ख्रिस्ट'आ एनेखि जेब्ला बे बुहुमाव दङमोन, बे समाव जिसुआबो बुंदों आङो बे समायखौ मिथिनो हाया। थारमाने जिसु ख्रिस्ट'नि फैनाया सिखाव बायदि जागोन होननानै बाइबेला जोंनोहाय फोरोंदों। माथाइनि लिरनाय 26:42 जिसुआ बुंदों, सिरि मोननानै था, बिनि फैफिननायखौ रावबो मिथिया, बियो सिखाव बायदि फैगोन। बिनि फैफिननायखौ रावबो मिथिनाय नङा। 26 अध्याय, माथाइनि 26 अध्याय 36 बियो बेखायनो बुंदों, बै सान एबा बै मुगाया माब्ला सफैगोन बेखौ रावबो मिथिया, सोरगोनि आरफफोर एबा बिसा हौवायाबो मिथिया, बिफायाल' मिथिगौ। जिसु ख्रिस्ट'नि फैनायखौ जों रावबो मिथिया, खिन्थु दिनै माखासे मानसिफ्रा सम सम बुंनो नाबायो, अमुक थारिखआव अमुक सनाव जिसु ख्रिस्ट' फैसिगोन होननानै समाव बुंलाबायनायखौ जों खोनायो। नाथाय बाइबेला जोंखौ बेबायदिसो बुंदों, जिसु ख्रिस्ट'नि फैनायखौ जों दिन थारिख होनो हाया। जिसुआ दिनैबो फैनो हागौ, गाबोनबो फैनो हागौ, 1000 बोसोरनि उनावबो फैनो हागौ। मानोना इसोरनि अंखआ बेबायदि, सानसेयानो 1000 बोसोर बायदि, 1000 बोसोरानो इसोरनि नोजोराव सानसे बायदि। बेखायसो आदि मण्डलनि मानसिफ्राबो 2000 बोसोरनि सिगांनो आदि मण्डलनि मानसिफ्राबो जेब्ला खस्थ'जों थारनाजों थांदोंमोन, बे समाव जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ लांनो फैसिगौ होननानै नेनानै थादोंमोन। दिनै 2000 बोसोर बारलांबाय। बेखायनो जोङो बुंनो हाया जे जिसु ख्रिस्ट'आ माब्ला फैगोन। दिनै हरावबो फैनो हागौ, दाबो फैनो हागौ, गाबोनबो फैनो हागौ। गावनि इच्छा बायदि बियो जोंखौ लांनो फैगोन, नाथाय बियो गमामायै फैगोन।